हेलौ लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे फारि फारि नायलांबाय था। नोंथांमोननो आं भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। जुदि नोंथांमोना जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव दिनैसो गोदान नायसनदोंबा अन्नानै जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलावबो क्लिक खालामनानै अलाव होनानै ला। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। गिबियाव जों NSP माने नेशनेल स्कलारशिप पर्टेलनि भेरिफिकेसन आरो पेमेन्ट स्टेटासनि सोमोन्दै रायलायगोन। जाय बिथांमोना NSP आव स्कलारशिप एप्लाइ खालामदों क्लास 9 निफ्राय लानानै मास्टार डिग्रीसिम जाय बिथांमोना एप्लाइ खालामदों बिथांमोना गाव गावनि स्कलारशिपनि भेरिफिकेसन जागोन ना जायाखै बिथांमोना गाव गावनि स्टेटासखौ चेक खालामनानै लानो हागोन। बेखौ बोरै चेक खालामो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था। बियो NSP नि अफिसियेल वेबसाइट नोंथांमोना मोन्थिखादों। नोंथांमोना बेयावनो स्कलारशिपखौ एप्लाइ खालामखादों। जाय बिथांमोना दासिमबो भेरिफिकेसन जायाखै नोंथांमोना गाव गावनि स्टेटासखौ नायनानै लानो हागोन। बिनि स्कुल एबा कलेज एबा इउनिभार्सिटि लेभेलाव भेरिफिकेसन खालामनाया लास्ट डेटआ जोबनानै थांबाय आरो स्टेट लेभेलावबो भेरिफिकेसन खालामनाया लास्ट डेट जोबनानै थांबाय। जुदि नोंथांनिया एप्लिकेसनाव माबाफोर मिस्टेक मोनदोंबा नोंथांनि एप्लिकेसना स्टेट लेभेलाव भेरिफिकेसनबो जायाखैबो जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना नोंथांमोननि स्कलारशिपनि स्टेटासखौ नायनानै चेक खालामनो हागोन। नोंथांमोना चेक खालामनो थाखाय बेयाव नोंथांमोना नै लगइन नुदों लगइनआव होनानै नोंथांनि फ्रेसआव होदो। जुदि नोंथाङा रिनिउवेल खालामनायबा रिनिउवेलाव होनानै गाव गावनि स्टेटासखौ नायनो हागोन। बेयाव नोंथांमोना प्रेस खालामदोंबा प्रेसआव क्लिक खालामदो। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेबायदि इन्टारफेस फैनायनि उनाव नोंथाङा बेयाव नुदोंना नोंथांनि एप्लिकेसन आइडि नोंथाङा जाखौ एप्लाइ खालामनायाव एप्लिकेसन आइडि मोन्दोंमोन लोगोसे पासवर्ड नोंथाङा दोन्दोंमोन पासवर्ड दोन्दोंमोन बेखौ नोंथाङा बेयाव होनानै नायनांगोन। बेयाव नोंथाङा नोंथांनि एप्लिकेसन आइडिखौ होदो। AS 2019-20 होलायनाय एप्लिकेसन आइडि मोनखादों नोंथांमोना बेखौ होदो आरो बेनि उनाव नोंथाङा बेयाव पासवर्डखौ होदो। पासवर्ड होनायनि उनाव नोंथाङा बेयाव जा केपचा नुदों बेखौ टाइप खालामनानै बे लगइनआव होदो। बेयाव नोंथाङा नोंथांनि एप्लिकेसन आइडि आरो पासवर्डखौ होखांनायनि उनाव बेबायदि केपचारखौ बेयाव एखे टाइप खालामखांनायनि उनाव बे लगइनआव होदो। जुदि नोंथाङा केपचारखौ सिनायाखैबा नैबाय क्लिक खालामनानै दस्रा होनो हागोन। बिनि उनाव नोंथाङा लगइन खालामदो। बे लगइनआव क्लिक खालामनानै लगइन खालामदो। लगइन खालामनायनि उनाव बेबायदि एन्टार होसिगोन। बेयाव नोंथांनि नाम नुखागोन आरो बेजों लोगोसे बेयाव नोंथांनि एप्लिकेसन आइडि नुगोन आरो नोंथांमोना बेयाव नोंथांनि एप्लिकेसन आइडिखौ नुगोन। बेयाव नोंथाङा नायनो हागोन। बेजों लोगोसे नोंथांनि एप्लिकेसना स्टेट लेभेलाव भेरिफिकेसन जानाय बेखौ नायनो हागोन। स्कुल एबा कलेजफोराव भेरिफिकेसन जाबाय बेयाव एस नुखादों नोंथांमोना नै एस आरो बेयाव स्टेट लेभेलावबो भेरिफिकेसन जादों बेखौ एस नुगोन नोंथांमोना। बेजों लोगोसे नोंथांमोना गाहायाव बेयाव नायनो हागोन स्टेट लेभेलाव माला भेरिफिकेसन जाया आरो नोंथाङा माब्ला नोंथांनि स्कुलाव भेरिफिकेसन जाया नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। जुदि नोंथांमोना नायनो रोङाखैबा आं बिनि सायाव अलरेडि भिडिअ खालामखानाय दं। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो हागोन। बेनि डिसक्रिपसनाव आं बिनि लिंकखौ होखागोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। भिडिअ गोलावद्राय जागोन आं ओंखायनो डिटेल्सै खिथायासै। नोंथांमोना बै भिडिअ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनायखौ नायनो हागोन। दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सायाव रायलायगोन प्राइभेट स्कुल आरो कलेज एबा हस्टेल फिसनि सोमोन्दै। जाय जोंनि फंबाय बिनानावमोना प्राइभेट स्कुल एबा कलेज एबा हस्टेलाव थायो बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। जोंनि आसामनि इडुकेसन मिनिस्टार फाइनान्स मिनिस्टार हेल्थ मिनिस्टार बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटार पेजआव टुइट खालामनानै बुंदों जाय बिथांमोना प्राइभेट स्कुल एबा कलेज एबा हस्टेलाव थायो बिथांमोना 50%ल' बिथांमोना गावसिनि स्कुल फिस एबा एडमिसन हस्टेल फिसखौ होनांगोन। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। बियो बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार पेजआव टुइट खालामनानै बुंदों। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। आं बेयाव नोंथांमोननो डिसप्लेआव होखादों। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। बेजों लोगोसे दानिया जों नेक्स्ट आपडेटनिखौ रायलायगोन। बेयाव नुदों नोंथांमोना कनस्ट्राक्सन वर्कारफोरनो सासेयाव 1000 सोना हरगोन 2000 माने 1000 स्टेट गभर्नमेन्टनि आरो 1000 सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि। नोंथांमोननो आं बिनि सायाव अलरेडि भिडिअ खालामखादोंमोन। कनस्ट्राक्सन वर्कारफोरनो थाखाय जोंनि आसाम गभर्नमेन्टआ जाय बिथांमोना कनस्ट्राक्सन वर्काराव रेजिस्ट्रेसन खालामनाय दं बिथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ 1000 सोना हरगोन। बेखौ बिथां जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गावनि टुइटार पेजआव टुइट खालामनानै बुंखादोंमोन। केबिनेट मिटिङाव बिथांमोना डिसिसन लादोंमोन बयनिबो लेबारफोरनो 1000 सोनानै हरगोन। बेजों लोगोसे जोंनि इण्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया जेब्ला लकडाउन फोसावजेनदोंमोन अब्ला कनस्ट्राक्सन वर्कारफोरनो 1000 सोना हरगोन होननानै 31,000 क्र'र बाजेट खालामदोंमोन। बे फैसाखौ आसामनिया 1000खौ सोनानै हरबाय। नोंथांमोना
गाव गावनि बेंक एकाउन्टआव चेक खालामना लानो हासिगोन। जाय बिथांमोना कनस्ट्राक्सन वर्कआव रेजिस्ट्रेसन खालामदों बिथांमोननो 1000 फैसाखौ सोनानै हरबाय। नोंथांमोना गावबागाव एकाउन्टआव सोनानै एकाउन्टआव चेक खालामनानै नायनो हागोन। बेखौ नोंथांमोना जेब्ला बे कनस्ट्राक्सन वर्कआव एप्लाइ खालामदोंमोन अब्लानो बे बेंक एकाउन्टखौ होखादोंमोन। बे बेंक एकाउन्टआवनो बे फैसाखौ सोनानै हरबाय। नोंथांमोना चेक खालामनानै लानो हासिगोन। नोंथांमोना जाय बेयाव रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन बियो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय 100,000 आरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय 1000 मोनगोन। टटेल 2000 मोनगोन। नोंथांमोना बेखौ आं सिगांनो बुंखादोंमोन। बेजों लोगोसे दानिया नेक्स्ट आपडेटआव नुगोन नोंथांमोनानो जाय बिथांमोना HS फार्स्ट इयाराव फरायोमोन बिथांमोना एग्जाम होआलासेनो पास जाजोब्बाय। बिथांमोना दा HS सेकेन्ड इयार नुबाय। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। अफिसियेल डिक्लेयार खालामनाय नटिफिकेसन बियो। नोंथांमोना सिगां समाव डिक्लेयारल' खालामदोंमोन पास खालामगोन होननानै, नाथाय अफिसियेलि डिक्लेयार खालामाखैमोन। दा बेखौ अफिसियेलि डिक्लेयार खालामबाय। बिथांमोना गासिबो HS फार्स्ट इयारनिफ्राय HS सेकेन्ड इयाराव पास जाजोब्बाय। नोंथांमोना जाय जोंनि फरायसा लोगो बिथांमोना HS फार्स्ट इयाराव हाबोमोन नोंथांमोना दा HS सेकेन्ड इयार मोनबाय। नोंथांमोना हागौमानि HS सेकेन्ड इयारनि लेखा बुथुमनानै नेक्स्ट PU एग्जामनि थाखाय प्रि इउनिभार्सिटि एग्जामनि थाखाय नोंथांमोना रेडि जादों। बेखौनो आं जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलनिफ्राय खावलायनाय थाबाय। बेजों लोगोसे जाय बिथांमोना मदिनि फ्रि गेसखौ मोन्दोंमोन उजाला स्किमनि गेजेरजों, जाय बिथांमोना फ्रि गेसखौ मोन्दोंमोन बिथांमोना नैथि खेब बोरै गेस मोनगोन आं बिनि सोमोन्दै अलरेडि भिडिअ खालामखानाय दं। नोंथांमोना भिडिअखौ नायाखैबा नायनो हागोन। आं बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। अननानै नोंथांमोना मदिनि गेस मोन्दोंबा फ्रिनि गेस नैथि खेबखौ मोननो लुगैदोंबा नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ नाय आरो नोंथांमोना हागौमानि सेयार खालामना हो। बेजों लोगोसे नोंथांमोना गोबाङानो सोंदों जाय बिथांमोना फर एग्जाम्पल नोंथांमोना सोंदों बे फ्रि गेसनि फैसाया अलरेडि सोना हरबाय। बे फैसाजों फार्स्ट गेसखौ सोना हरनायखौ साबसिडि मोनो ना मोना होननानै गोबाङानो सोंदोंमोन। जेरै सिगाङाव नोंथांमोना गेस सोयोबा साबसिडि मोनोमोन बेबायदिनो बेखौ सोनायावबो साबसिडि मोनगोन फ्रि गेसनि फैसा सोना होनायखौबो। आरो जुदि नोंथाङा नेक्स्ट सेकेन्ड नैथि थामथि गेसखौ फ्रि मोननो लुगैदोंबा नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ नाय। आं भिडिअनि डिसक्रिपसनाव बिनि लिंकखौ होखागोन। नोंथांमोना अननानै नायबानो जाबाय जुदि मदिनि फ्रि गेसखौ नेक्स्टआव मोनबावनो लुगैदोंबा। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होनाय दं। बेफोर NSP आरो कनस्ट्राक्सन वर्कार आरो नैथि गेसखौ बोरै मोनगोन बिनि सोमोन्दै आं अलरेडि भिडिअ खालामखानाय दं। नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हागोन। आरो जुदि माबाफोर बुजियाखै नोंथांमोना कमेन्ट खालामनानैबो सोंहरनो हागोन। आं नोंथांमोननो रिप्लाइ होगोन। बेजों लोगोसे जाय बिथांमोना जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदान अननानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलावबो क्लिक खालामना दिनै भिडिअ थेंक इउ। नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोनगोन।